गावनि हारिनि सेंग्राफोरखौ गारनानै गावनि जाथिखौ गारनानै बर' सिख्लाफोरा गुबुनजों थांनानै थगायजानानै मानो बुथारला हैजायो? मानो बेफोरबायदि खालामजायो बर' सिख्लाफ्रा? मानो सोलायरा? मानो बुजिया? उनाव मा जागोन? उनाव मा बेरहैगोन? गुबुन सेंग्राफोरखौ मानो इसेबां मोजां मोनो बर' सिख्लाफ्रा? थ' हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे दुखुनांथावना खौरां नैबे भिडिअ'नि गेजेरजों शेयार खालामनो नागिरदों। थ' लोगोफोर, नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम नायलांब्ला नोंथांमोना गासैबो बाथ्राफोरखौ मिन्थिनो मोनगोन। सासे बर' सिख्लाया गुबुन हारिनि सेंग्राजों मोजां मोनलायनानै रुमावनो बुथारजाबाय। गोसथोनाय सेंग्रानि रुमावनो बुथारजाबाय। गोसथोनाय सेंग्रानि रुमावनो बे लासखौ मोनदों, बर' सिख्लानि लासखौ। थ' बे मोनसे ओरैबायदि दुखुनांथावना। थारैनो जोंनि बर' सिख्लाफ्रा, जोंनि बर' हारिनि सिख्लाफ्रा मा सानो? मा मोजां नुयो बेलेग जाति बांगाल जंगल आदि बे मुस्लिम बिहारि सेंग्राफोरखौ मा मोजां मोनो? बर'नि अनगायै गुबुन हारिनि सेंग्राफोरनि महरखौ माबायदि नुयो? गुबुन हारिनि सेंग्राफोरनि आखला माबायदि? बर'फोरनिफ्राय जासिना नामा? थ' मोनसे बाथ्रा दङ ना, हारसा हौवाफ्रा पाउदार गन्दाय आरो बर' सेंग्राफ्रा मा गन्दायो? बस्ता गन्दाय होननाय बाथ्राया थारैनो सैथोमोन नामा? बर' सेंग्राफ्रा माने मोजां नङा आरो, माने गुबुन सेंग्राफोरबाथाय ओरैबायदि दामि सानो, ओरैबायदि थाखा फैसा एभेलेबेल गोनां सानो, बिराद मोजां मोजां सानो, फ्रि जागोन सानो। नाथाय लास्टाव मा जाहैनो गोनां जायो? थगायजानानै सुइसाइड जाहैनो गोनां जायो, माने किडनेप जाहैनो गोनां जायो, माबा मोनसे जाहैनो गोनां जायो। दा मार्डार खालामजाहैयो, रेप खालामजाहैयो, बायदिसिना। बेफोरखौ मा होननानै बुंनांगौ? नैबे सासे आइजो बर' सिख्लाया मोनसे दुखुनांथावना। धेमाजि जिल्ला सिमोनसापुरि 3 नं महनपुर गामिनि जन्मेश्वरी बसुमतारी। बियो गुबुन सेंग्राजों मोजां मोनलायोमोन, गुबुन जातिनि सेंग्राजों मोजां मोनलायोमोन। दा गुवाहाटियाव थायो, गुवाहाटियाव लेंहरजाबाय बिदिनो थगायनानै। दा सेंग्राजों मा जाखो? गुबुन जातिनि सेंग्राखौथ' फोथायनो हायाना। रुमाव बोरै मा जाखो? नै लास मोनबाय, गोथै सह। निउसनि गेजेरजों नोंथांमोना गोबां नुदों जानांगौ। ससियेल मिडियायाव नायब्ला नोंथांमोना नुगोन बिनि गुबै जाथायफ्रा माबोरै जादों। दा बोरै फोथायनो? गुबुन सेंग्राफोरखौ जों फार्स्टआव ओरैबायदि फोथायो, ओरैबायदि मोजां बुंगोन। हारसा सेंग्राफ्रा, बांगाल सेंग्राफ्रा फार्स्ट टाइम ओरैबायदि मोजां बुंगोन, जेथिया बिनि गोसोखौ फुस्लायखांनो हाबाय, बिनि गोसोखौ ब्रमब्रायनो हाबाय, बिनि उनाव लासै नोंखौ मा खालामनांगौ खायदा लासिगोन, लास्टाव फोजोबहैनायनि लामा लासिगोन। बेफोरबायदि खालामो। थ' एक्सुवेलि मानो फोथायो बर' सिख्लाफ्रा? मानो फोथायो? गावनि बर' सेंग्राफ्रानो एभेलेबेल, गावनि बर' सेंग्राफोरनि गेजेरावनो ओरैबायदि गिदिर फरायनाय दं, कन्ट्राक्टर दं, ओरैबायदि साख्रि मावनाय दं। बेफोरखौ लानो नाजा, बेफोरखौ गोसथोनो नाजा। नाथाय बांगाल जंगालखौ होसोनानै थांनाया गावनिनो बिपद। दिनै नैबे सिख्लाया, नैबे सिस्टारा दिनै गावनि जिउखौनो फोजोबना लानो गोनां जाबाय, गुबुन हारिनि गोसथोनाय, गुबुन हारिनि फोथाय खेबस'आव। बे गावनिनो ओरैबायदि गोरोन्थि, बे रावनिबो नङा, बे गावनिसो गोरोन्थि, बिमा बिफानिबो नङा। बिमा बिफाया बादा होदोंमोन, नाथाय मानियाखै, गुबुन सेंग्राजों खारफालांदों, बुथारजाहैबाय। बेवहाय मा जानांगौ? दा दुखुआ सोरनियाव थागोन? बिमा बिफा न'खरनियाव। दा ओरैबायदि माने साननो गोनां आरो जोंनि बर' सिख्लाफ्रा। दा बेफोरनि सायाव गोबां बाथ्रा बुंनांगौ जायो, गोबां साननो गोनां जायो, नाथाय सोलायाखै। थ' सोलायदो माखासे बर' सिख्लाफ्राबो, फैबाय थानाय समाव सोलाय। नै बेफोरबायदि जानाङा, बेफोरबायदि खोनानाङा। दुखु मोनो बर' सेंग्राफ्रा ओरैबायदि आग्लायसोनानै दङ। बैसोर बर' सेंग्राफोरखौ ला, बर' सेंग्राफोरखौ गोसथो, बर' सेंग्राफोरजों जानो नाजा। बेलेग बांगाल जंगालफोरखौ दा फसाय, दा थांफा, थगायजागोन। बेफोरबायदिनो जाजोबलांगोन आरो गासैबो। थ' लोगोफोर, बे मोनसे दुखुनांथावना जाथायखौ आं नोंथांमोननो शेयार खालामबाय। बिनि सायाव नोंथांमोना मा फोरमायनो सानो? कमेन्ट खालामना फोरमायदो लोगोफोर।